जों दिनै गाहामखे इन्टारभिउ खोनालाय मांखा अब आगि हाफ्लक तंमानि ताबका हाफ्लं थांखा जोंनि फादार किरिटनि गनि बिहिकनि पारा अर अब नाहार दि बेला हाथाय कुसु ओइ दुनिया अब बिनि बोरै बर न मिनिस्ट्रि फ्लाइ फाइ मानि आगि बर हाथाय अर खागि आबो आइ नखा साखा स्टार्ट नखा साखा स्टार्ट आइ तै कुसु खागि नखा साखा आसे कुसु खुरिङै आबो के बिराट न कुसु अब चिनि दिनेश सार बनाइदि बबो सागै तंगो चिनि फादार अनिल तंगो इको मुद्रि फाइजा बो ताबुक से बासाइ फायो के नाहार दि वा बांग मानि ओ पारावो किदा वा सिमि सिकुप्लं काइसा शहर अब पाराया अम टाउन खा हाफ्लं स्टेशन बेलाय कलक ओ हाथाय चुकबाय मानि ama birat mo jaga kotor ayang birat kusuk hathai ayang train narte nuhoro nahar di abo belai no kusuk sungobar kasana phan kasai man baya sike kusuk hambai